रावबो गैया सासेबो दाबो रावबो सासेबो गैया हाय लोगोफोर गुड इभिनिं लोगोफोर गोबाव सम जाबायमोन नोंथांमोनजों लाइभआव फैयैया दिनै आङो नोंथांमोनजों रायलायनो होननानै लाइभआव फैदों माब्रै दङ मा खालामगासिनो दङ खोन्थाहरदो दे हानायमानि रिंसार बर' हाय आब' मा खालामदों आगै आं ओरैनो दङ नै नोंथांमोनजों लाइभआव फैदों आङो रिंखां बर' आब' आं रिंखां बर' आगैया मा बुंहरामोन आङो गोसोआव गैया आगै आङो लाइभआव फैनायनि गुबै जाहोना बेनो लोगोफोर आंनियाव जाय साबसक्राइबार लोगोफोरा माखासेया आंनियाव गावसिनि सुजुनाय माखासे खन्थाइफोर दैथायहरदोंमोन ओमफ्राय आङो दासिमबो आंनि सम मोनैयाव आरोना आङो दासिमबो आवरायनो टाइम मोनाखै बिथांमोना ओमफ्राय साफा सानैया आंखौ दुखु मोनदों दे दासिमबो आवरायाखै होननानै ओमफ्राय आं सिगाङावनो बुंखादोंमोन भिडिअआव आङो आंनि टाइम मोनबासो आङो खन्थाइखौ आवरायगोन बयनिखौबो आवरायजोबगोन होननानै बुंखादों नाथाय नेथ'नांगोन सप्तासे सप्तानै बिदिनो मास मोनसे बेबायदि बुंखादोंमोन नाथाय माखासेफ्रा नायाखै खोमा आंनि भिडिअखौ ओंखायनो जायफोर हरदोंमोन साफा सानै आंखौ दुखु मोनदों दे गोबां कमेन्ट फैबाय नै फरायस्लाबनो हायासै लोगोफोर गाज्रि मोननाङा निन्द्रजित बसुमतारी आब' माबोरै दं मोजाङैनो दं आगै बिलिफां मोसाहारि मा ओंख्रि आब' ओंख्रियाथ' दानो मिन्थिथ'वा दानो सङा दायोसो संगोन आगै बिना मोसाहारि बसुमतारी खबरफोरा मोजां ना औ खबरा मोजाङानो मिस्टार मनिराज बसुमतारी मा बुंहरामोन हाय सिस्टार माब्रै दं मोजाङैनो दङ बुद्धेस्वर बसुमतारी मा खबर खबराथ' मोजाङानो अर्जुन गयारि हेल' हाय पिंकु बसुमतारी हाय आब' हेल' आगै सुजुराम बर' हाय आब' गुड इभिनिं सेम टु इउ आगै अपजित गयारि हेल' आब' हाय आगै बिकास बसुमतारी नमस्ते खालामहरबाय बिथांनिसिम आंनिफ्रायबो नमस्ते खुलुमहरबाय बिरखां मोसाहारि हेल' आब' खबरा माब्रै खबरा मोजाङानो आगै अनसुमा रामसियारि हाय हेल' सुजुराम हाउ आर इउ फाइन गोबां कमेन्ट फैबाय आं फरायस्लाबनो हायासै बेनोमोन लोगोफोर आं बुंखांखाबाय जे आं लाइभआव फैनायनि जाहोना बेनोमोन नोंथांमोनजों गोबाव सम जाबायमोन आङो लाइभआव फैया बिनि थाखायनो नोंथांमोनजों एसे रायलायनो होननानै आं फैदों ओमफ्राय आरो जायफोर आंनो गावसिनि सुजुनाय माखासे आंनि साबसक्राइबार लोगोफोरा जे खन्थाइ दैथायहरदोंमोन बिथांमोननि खन्थाइखौ आङो टाइम मोनोब्ला आङो बयनिखौबो आवरायजोबगोन दुखु मोननो नाङा आरो गोबां माखासे आंनि साबसक्राइबार लोगो ओमफ्राय बेलेगाबो जानो हागौ मेसेन्जाराव गोबां मेसेज खालामो दे ओमफ्राय रिप्लाइ होनो हायिखौ माखासेफ्रा दुखु मोननाय फोरमायहरो आरोना ओमफ्राय बिनि थाखाय आंबो एसे बोरैबा मोनो रिप्लाइ होजोबनो हायियाव ओमफ्राय बेखौनो बुंनो सानदों जे आं टाइम मोननायाव बयनिखौबो आङो रिप्लाइ खालामखायो बेखौ दुखु मोननांगौ गैया बयबो बुजिलायनांगौ आरोना बेखौनो आं बुंनो होननानै दिनै लाइभआव फैदों नोंथांमोनजों सुदेम बसुमतारी अबेनि नों आब' जोंनिया चिरां डिस्ट्रिक्ट रानिखाता सुजुराम भेरि नाइस टु इउ थेंक इउ स' माच पिंकु बसुमतारी आंबो रुनिखातानि आब' मोजाङानो दे
नाम जाखो बे फैगुनसु ना मामोन? हेल' आब' गुड इभिनिं टु इउ सुजिराम थेंक्स वेलकाम आगै बाय। अब्ला लोगोफोर आङो बेखौनो बुंनो होननानै आं नोंथांमोनजों लाइभआव फैदोंमोन। बेखिनियावनो आङो दिनैनि जे लाइभआव फैदोंमोन नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै बेवहायनो आङो दोनथ'नो सानबाय। अब्ला लोगोफोर बाय बाय।